जोगोरोब ना गुरनाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय जोङो माने बाबाया जोंना बिफाया फाल्टारा माने ना नुदों नामानो मासे फुख्रि न'नि माबा फुख्रियावनो आरो ओमफ्राय फिसा खथासे दङ रानथाबहांहांनो दा बेखौनो लांफैनो होननानै फैदों आरो जों उनु फैगासिनो उन ओमफ्रायो फेरखं दं सनालि दं लोगो ओमफ्राय जों दा दंना गैया मोनगोन ना मोना नायनोसै आरो ओरै बिथाङा सनालिया मबाइल नायगासिनो जेखाइ लानानै बिथाङा गुरगोन जोगोरोब ना गुरनाय आयै साम' खननाय ओमफ्राय फुख्रियाव बबेयाव दं हनै आयु थैखाबाय हाग्रा बारि हाग्रा गुदु फेरखं आयु नै माने बे खिनि हाखरावहाय बाबाया मोनायाव नुदोंनो आरो ना माबाखौ नाखौ औ बिमा जों दा गुरनोसै हमनानैसै मोनगोन ना मोना नायनोसै बिथांमोना ओंखारलांबाय ओरै सनालिजों फेरखंजों माबायाव हाखराव दैयाव हाबनायबाय मोनगोन ना मोना नायनो नागिरबाय ओमफ्रायो लोगोफोर माने जोङो दिनै ज' जानाय खोथाया जाहैबाय जों गाबोन सोरांबानो गवालपारा थांगोन मोनसे प्रग्राम दंनो आरोना ओमफ्राय बाव थांगोन नालाय जों दिनै जोंनाव ज' जादों जोंनिफ्राय ज' थांगोन फुङावनो ओमफ्रायो जों दिनै नाखौ हमग्रोसै मोनो ना मोना नायनोसै ओमफ्राय मोनोब्ला आरामनो दिनै जानानै गाबोन ब्लड फुङाव आक्रमन खालामग्रोबाय सनालिया गैया लोगो देलाय एसे गुरग्रोमला जोबलाय मा गाखोआ बेलाय औ बासिलायनायसो जासिगोन साइसआव लोगो सौवागौ माने गुरग्लिबाय था नै फैथार लोगो लामाजोंनो फै लामाया लामाजोंखा सिदा औ फै बेबा बबे जरजों दं खना एसे नाय फिसाखौ नाङालै फोरो माबायदि नाङालै फिसाखौ केमेरा हो लोगो लागाव बावनो दंथारो बिथाङा आयु जे लाना फैलायबाय एबारसो मोनसिगोन उनु फैबायना एबारसो मोनसिगोन ना लोगो लागावगासिनो नै हायो बिसोरो सानै होनबाथाय वाव इय मुथिखौ लादो न' लोगो अबाव औ कमल काटसो जानांगौ हाब्रुआव थायो जानांगौ हाब्रु दंना गैया दैयालाय बेयाव हलांबाव नाङालै बेखौ गोरलै गोरलैसो हलांबावलाय ओरैसो दं बेयो हाब्रु दंना गैया इदिबा ओंखारनो लुबैलां ओंखारखाया आङो नङा ओंखारनो लुबैयोसोदां दे लोगो दे थालायाव गोथौथार नामा गेजेराव बेयावनो थाबोबाय बे कमल काटफोरा बेयावनो हाबो हाब्रुआवसो हाबो मोनालायनो बेनो मोनालायनो आंहासो खेबनो मोनस्लाबासै मोनबायफा बिसि गिदिर गोरलैसो नुदां माथो लाबोलाय नोंथांमोन नायग्रोनो बुस्थुखौ औ मागुरखौ थाइलेण्ड होनना होनाथाय आं मिथिला मासेबो मोनजाखायाखैमोन नङालायनो बेनो सिखोलाय थाम होजागोनबो लोमजालायगोन फिसि गिदिर खय केजि जागोन बे सेरसे बारगोन एसे ना गैयालायनो बेखौ बैयाव हैदो बैयावनो हैदो
जायालै बे खामानिया मासेल'सो आरो ओमफ्राय गाबोन सोर मोनजागोन ओमफ्राय जोंहा मोनजाला गाबोनबाथाय बिदि जाखानांगौ दिनै जानो होननानै माबादों आखाइजों हरदो मानो हानायखौनो गनांगोन आंनिबा मागुर हा मागुर आंलाय मिथियो आङो थाइलेण्ड हानायखाय एकदम दस्रा नासो सानो गिदिरनो आं नाखौनो सिनायखाया बे बेनिफ्राय देरसिन थाखायोना थाइलेण्डआलाय हा ना गुर ना मागुर मागुर ना गुर मागुर हगारनो साक्सेसफुल जाबायलै बिथांफोरनि साननाया साक्सेसफुल उनै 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 नै थैलाबायसै जाफ्लानायानो मोनमारबाय आरोना लोगोफोर फैद' हेमेसार नायनो बा फैद' नायनो दा ना साइलेन्ड बबे बेखौ बे गाव जेराव थानो गोसो बावनो दोनदो याहु नुबाय नोङो हेमेसार मथा मथे बेखौ होसै आं दोखो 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 गोदाबावनाया बुलेटखौ नै हमग्राफ्रा सिखारिफ्रा सनालिजों आंजों जोंना ओंख्रिया दिनै ओरैबायदि गोथाव गोथाव दाउबो सावगासिनो दंबावो मासेबावसो बे हांनायनि हा बेलाय बेखौ हाना हरनांगोन ना फिस बोरमा बिबु माइ गड जोंना ओंख्रिया दिनै ओरैबायदि आल्ट्रा आल्ट्रा बे माथाय मुला आलु सनालि हादों मुला आलु गोदावस्रलाय दुदलाबायलायबाय जेन गावो सिनायासो मानिया स्कुटि साबिया सोरनांगौ आंहा ओंख्रि संगासिनो दङ नै ओरैबायदि स्पेसियेल जोंना दिनै लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय गवामोन नानि खर'आ ओंखायनो बिदि खालामना संबाय आं नै सेन मु बेनाबो थालिबानो थिनाया गेजेराव थिलाय सिखार खबोदोंलै महनबासो नायानो दे बहाय हानायबा हानसां हास'बावनो गगे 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 मोनजाबाय मोनदों माबायदि मोनदों जों दहाय हमबाय दा मोनजाबाय माथो जाखो नोंसो आरो फोनग्राया आखाइया मा जागोन बे दा सोलानानै सेस खालामगोन बे आखाइखौ नुनि मोखाङाव अदला सानथाम उन्दुनालाय खालामनांगौ नोंखौ माबा लगायखो दा बेयाव बानलु फानलु गोरान थाव गोथां हालदै थाव आखाइखौ नांलालै आंनो आं नोंनो होखायानो बे आंनि आखाइखा मागुर गोदादों मा संदों नों मछली वाव मागुर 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 एवथ्रमबाय आरोना एवथ्रमबाय ओमफ्राय बेनिफ्राय बे एसे होनानै संसिगोन बिथाङा जोंना आलु माबे मुला आलु मुला संदों ओरै गगा मोनदों जाग्रा Yummy, yummy. ओइ Yummy. र' दसे संनांगौ मोनसिगोन दसे दोनबाव संदों बेदर गेजेराव संदों मागुर गोथाव मागुर जालाय बोरै बोरै होनलायोमोनलाय मागुर जालाय होनलायनाय डाइलग दंमोनलाय मोनसे मागुर जालाय ना मा होनो गाजोलाखौ आं मिथिया मानसिफोरखौबो मागुर जालायजों रुजुलायो खोमाखौबा देरफुनायखौ मागुर जालायनोब्रा एसे रानबानो जाबायना बारा एसे बिदि सानांगौ जासिगोनथ' आंनिबाथ' एसे माबाबानो मस्ला मस्लि होबावगोन दा दुन्दिया आरि ओरैबायदि स्पेसियेल जोंना ओंख्रिफ्राबो मानसिफ्राबो ओरैबायदि बुरजा दंफैयो जोंनाव मस्ला मस्लि होबावगोन ना बावलाय नों बेयाव दुन्दिया होगोन सामब्राम बिलाइ होगोन मस्ला मस्लाबो मस्लाया आं होखागोन आदसा बाबाया लाबोजोबखादों मालाय मागुराव मा मा होनांगौ ओमफ्रायो मागुरखौबो सोर हरो मिथिगौ सनालिजों आंजों नार्रा गैया जि खस्थ' दैयाबो अयथासार गुसु हबाय जोङो जानो होननानै आं संनाय
मा बाहागो मोनदों नों संनायाव आंनो र' आं आलु ओंख्रि संदों आङो माबा गोथाव गोथावखौ सङाखै जायखिजाया आलु गोथांखौ संहोबाय आङो गोमोनखौ संखाबालाय माथो जायोमोन मोनखानायखौलाय ने संगासै आं संनाय संनायानो ओमफ्राय नों संनाय बे संदों आं नाम संनाय लादों बेना संदों र' आं मोनसे खोथा बुंनि खोनासं साराय सुनानै होग्रा दै लायना होग्रा ओंख्रि संनायाव मा मा नांगौ बेखौ उनाव लाबोना होफैजोबदों आरो ओमफ्राय आं संदोंल' होमबालाय नंखाय लोगो थगायदों दालाय नों लायाखै गोथाव नुबाय दा नै मा जायो जोंनि ओंख्रिया मालाबा थाव जाफेरदों ओमफ्राय आं मागुर ओंख्रिखौ बेसिबां गोथाव सङो ओमफ्राय दा फाइनालि मागुर ओंख्रिया मोनबाय मा दंबावो बेदराबो मोनबाय दा बेदराथ' दाउ बयलारा आं दहायनो संखांबाय आं देखायबाय थायासै नोंथांमोननो ओमफ्रायो दाउबो हांदोंमोन नालाय बेखौ बेवाय हांनो लांबाय दा जाहैनोसै ओमफ्राय आं मागुरखौ सनालि संदोंमोन ओमफ्राय सनालिया माबा बेस्थ' जानानै गैया संनाय जायासै आं संफिनबाय नै जाबाय दे बरिया दाउ खाजिखौ लगायबाय नै बाव ओरै दं जाग्राफ्रा जमनानै हाला